चिरां जिल्लानि नोगोरारि थामहिनबा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। काजलगावनि आलाइ खुंग्रि गार्डेनाव दिनै आलाइ खुंग्रि मुंनि गोदान फेमिलि रिजर्टखौ बेखेवना होबाय। नंगौ, गोजाम बोसोर रंगलांनो आरो गोदान बोसोरा सफैनो खाथि नोजोरावनो दिनै चिरांनि काजलगाव आलाइ खुंग्रि गार्डेनाव आलाइ खुंग्रि मुंनि गोदान फेमिलि रिजर्टखौ बेखेवो। बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म, बिटिसिनि बारग' बुंथिगिरि पानिराम ब्रह्मनि नुजाथिनायाव चिरां जिल्ला बेंगिरि बिजया भास्कर रेड्डीआ बे गोदान फेमिलि रिजर्टखौ बेखेवनानै होयो। बे फेमिलि रिजर्टखौ बेखेवनाय समाव बिथां पानिराम ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों खोनासंदो। उद्देश्यआथ' बे मोनसे जोंनि चिरां जिल्ला हिसाबै एसे माने रिजर्ट खालामनानै फेमिलि रिजर्ट खालामनानै जाहाथे बयबो एसे थांलाय फैलाय खालामनो हायो, एन्जयमेन्टथ' लुबैयोना। आरो कमप्लिटलि बे माने कमार्शियेल जाहैबाय आलाइ खुंग्रि फेमिलि रिजर्टआ। माबायदि फेसिलिटि मोननो हागोन? फेसिलिटिया जों नाजागासिनोसो दङ, दा गोदान जाबायना, खिन्थु मडार्न लांदों आङो। जोंनियाव चाइनिस बेवहाय किटचेन दङ, इन्डियान किटचेन दङ, ओमफ्राय जानायफ्रा इन्डियान जागोन आरो ट्रेडिसनेलबो जागोन। बेखौ जों मेनुआवनो होदों, मेनु दंखायो। दा रायजो राजाफोरनि आशीर्बाद नांगोन, नोंथांमोननि आशीर्बाद नांगोन। मोनसे रिजर्टआ जुदि थांनानै थानांगौब्ला बयनोबो आशीर्बाद नांगोन। आरो मोनसे खोथा, बे चिरां जिल्ला हेडक्वार्टाराव थानाय मोनसे रिजर्ट जाहैबाय। गतिके प्रथम बे जायगाखौ मानसिफ्रा नागिरना मोननाय नङा, खिन्थु जायगायाथ' मोजांसो नुबाय, माने साइलेन्ट नङा जायगाया मोजां। फुंनिफ्राय आरो मोनानि फुङावथ' जोंहा बेनो नर्मेलि जोङो ब्रेकफास्टखौ जों लाथ'वाखैथ' दा, माने लान्च जागोन आरोखि। लान्च बेनिफ्राय एखे माबासिम 9:30सिम जागोन। न' एलकहल, बेहाय खुनु लोंनाय निसा गैथ'आ दा। सानाखै पारमिसन लानो नागिरदों, खिन्थु आङो एलकहल फ्रि खालामनो नागिरदों। माने फेमिलि रिजर्ट जाहैबाय नालाय। आरो इतिमध्य जोंहा डिसिआ चिफ गेस्ट जानानै फैबाय। आं डिसिखौ धन्यबाद होबाय। ओजोंहाय जोंहा DPS दिल्ली पाब्लिक स्कुलनि प्रिन्सिपाल बिथांमोना फैबाय, आं धन्यबाद होबाय। एक्स मिनिस्टार फैदों, आं धन्यबाद होबाय। दा जेसेबां फैनाय नोंथांमोननो बयनोबो आं धन्यबाद होबाय। जाहाथे नोंथांमोनहा बेखौ सालायनायाव माने कपारेसन खालामो, सहाय खालामो बिभिन्न दिगाव, आरो भबिष्यत जाहाथे माने मोजाङै सालायलांनो हायो। खारन आंहा बेल' नङा, बेवहाय जोंहा टटेल 7 बिगा दङ। 7 बिगाखौ आङो उनावहाय कटेजबो खालामनो नागिरदों। कटेजबो थागोन आरो मोनसे माने आधुनिक माने मडार्न टाइपनि मोनसे किटचेन, मोनसे डाइनिं खालामनायनि पलिसि दङ। गतिके बेफोर जानांगौब्ला रायजोनि सहाय नांगोन।